Ayo मा बिलाय जेराव जेराव easy singking naide Chicken actually. Bro. Easy. Botol. Hey guys, खुलुमबाय welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन बारायहरबाय. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव जों मोनसे चेलेन्ज लाबोबाय दिनै फ्रिन्जयजों आंजों माने बे चेलेन्जआनो जाबाय माने मोनसे फुड मोनसे जाग्रा बुस्थुखौ जोङो गेस खालामनांगोन मेगना जेनेबा खाथिनाय थागोन जेजों ओमफ्राय बेखौ खाथिनानै जेनेबा सोंगोन आरो आंबा फ्रिन्जया मोनबा राउन्ड थागोन मोनबा बुस्थु दं जोंनि आखायाव दा जों रावबो माने आं मिन्थिया बेनियाव मा दं बेबो मिन्थिया आंनियाव मा दं आं सोंगोन बेखौ आं बेखौ मेगन खाथिगोन ओमफ्राय बियो टाच खालामनानै खोन्थानांगोन बेखौ मा बुस्थु होननानै मोदोमनो मोना मोदोमसुनो मोनो मोदोमसुनो मोनगोन बाट खोन्थानांगोन कारेक्ट जानांगोन आन्सारा भेजिटेबलबो जानो हागौ फ्रुट्सबो जानो हागौ जिखुनु जाग्रा बुस्थु आंनि पेकेटाव दं जाग्रा बुस्थु ओमफ्राय बियो खोन्थानांगोन दा बेखौ मा बुस्थु स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मोनबा राउन्ड जागोन जों दा सोर जिथियो नायनोसै ओमफ्राय नै आर'नाइजों जों मेगनखौ खाथिना लानोसै दा स' सोर पास खालामगोन सोर खोन्थाग्रोगोन आं खोन्थानांगोन अके होमबा आंनि केसना दिनै उनाव बे नायखोमागोन अके स' लोगोफोर स्टार्ट खालामनोसै चेलेन्जखौ Singti nuye. Nuwa. Nuye. Nuwa anda. Bidda nuwa. Ang ito ni bahay. Yeah, God. Kontrasip tatagan. Zaya le. Zaya. Ayah forward. Lama? Ro singni. Mentila lagi pinjam malam dengan cakai. Deh, pak bo. Ro pakai dong geli jubdang ya. Gara jubdang tu malam dah. Nah, yaudah nak ada bustu kau. Yang mana ini mak akau lah. Oh kau. Mau bustu lagi apa ni mak? Nuak ilegal penarang ni. Nak kan? Kita lagi. Nih ya. Nang kita bang. Okay, lagi friend ni bem mugu, ni bem mugu. Aman sih bang. Anu deh. Lagi kita kosong nak mugu. So lagi for 1 point ang titi bang. Okay, next. Next. Nih. Mami lah, orang micka ini kau itu easy kah, portal dia portal. Dangan micka dah touch kalau ni. Okay, 2 point. Next. Nih. You are easy. Sen dah klip asal ni shooting kalau kamu lagi ke beda pun kan ni. Biar bukul fitai. 3 point. Dah easy sila kada biar. Oh, mesti baik. Nih. Hey God, bila mabus tu. Mabus tu biar. Mabus tu biar. Zerau. Madam suam. Bila menantara ketang nak. Taisum? Nonga. Taisum nonga? Saya bila sans bila. Pada lau bilai. Lagu perang beko hadiah, mana biar zogonar bilainya. Mana gesol pihak dia biar zogonar. Mana yang sang depan, but mana gesol pihak dia ada beko angam. So okay, ang beko hadiah, but ni last no? Okay, be last. Ana 3. Ayo ma bilai, zerau. Oh. Easy. Lisu. Yes. 4 point look over. Oh. So look over ang nasa by round na mane. By round dalai. Beri habang beri ko kontana habang siku tu hadia. Ni aje kenar bilai ni biang. Beku mane Thai sum senang mane Thai bang aje ko kumbara. Beku senang mana. So look over dania mane prinjo ni round ang beku senang se. Beku kacin se. Ya.
स' लोगोफोर स्टार्ट जानोसै प्रिन्सनि राउन्ड आं पेकेटाव लाखादो जाहाथे बियो नाया आरो जेनेबा बेथ' आंखौ सोंखाबाय ओमफ्राय सिंथिं नायदो चिथिनायाखैलै बोरो इबे इजि बटल लोगोफोरनि पटल माने आं मिन्थिया बे जे बेखौ लादोंमोन होननानै पटल बेबो नैबे मा बोरो गय आयु इजि इजि लाजोब्बाय नामा आंलाय बोरो खोन्था मा जानो हागौ ओइ नायना लिसु लोगोफोर बेखौबो खोन्थाबाय बियो लिसु माने बियो लिसु फिसा आरो दासो एसे गिदिर गिदिर जाहांदों बेखौबो खोन्थानो हाबाय 3 point 3 point नै लोगोफोर बोरो खोन्थाबाय नामा सिनि wrong answer सिनि नङा लोगोफोर नैबे साहापात नैया साहा बिलाइ लोगोफोर साहा बिलाइ साहा फुदुंग्रायाव होनाय साहा बिलाइ बेखौ हादिया बेयो अके आंनियाबो मोनसे हादियामोन नालाय मोनथाम बेना मोनथाम मोदोमसुबानो जायोमोन आङो मोदोमलायदो नैबे लास्ट नैखौबो जुदि बे हायाबा आं जितिसिगोन लोगोफोर खोन्था दालि oh my god yes correct answer माने जोंना समान समान ने नायदो साहापात गादिया मोदोमसुबानो जायोमोन मोदोमलायदो स' लोगोफोर दिनैनि चेलेन्जआथ' जोब्बाय नाथाय बेनाबो 4 points आंनाबो 4 points माने जों समान समान जाबाय सानैबो न स' लोगोफोर माने जोंना दा कारेन्टआनो थांना होबाय आरो ओमफ्राय जोङो माबाखौ चेन्ज खालामनो गोनां जाबाय केमेरा स्टेन्डखौ जों चेन्ज खालामनो गोनां जाबाय कारेन्टआ थांबाय ओमफ्राय जों दानि बेलेग माबासो शुट खालामगासिनो स' लोगोफोर दिनैनि चेलेन्जआथ' जोब्बाय जेनेबा जों सानैना समान समान जाबाय बेनाबो 4 points आंनाबो 4 points ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बोरै मोनखो दिनै भिडिअखौ नायनानै दिनै चेलेन्जखौ नायनानै खोन्थाहरदो कमेन्ट्स खालामना बिदिनो जोङो चेलेन्ज लाबोबावगोन गेजेर गेजेर ओमफ्राय नोंथांमोनाबो कमेन्ट खालामना खोन्थाहर जों माबायदि चेलेन्ज लाबोनांगौ नोंथांमोनाबो माने नोंथांमोननि माइन्डआवबो जुदि बिदि चेलेन्ज फैदोंब्ला माबाफोर जोंनो कमेन्टआव खोन्थाहर जों लाबोगोन चेलेन्जखौ स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ दोनथ'नोसै जों नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन स' टाटा बाय बाय